Friend, नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। अमानो रुनो थास' हानानै लाबोबाय। ओमफ्राय नै बेखौ अलदरखौ दाउजों संसै। सानसे फिसा फिसाथाराव अलदरा बांद्राय गिदिर नङा। अलदरखौबो हानानै लाखांबाय नै। दाउजों संसैनि दाउआ फिसामोन नालाय बेदरा एसे लांजोबबाय। दाउखौ हाना लाखाबाय नै थाव सेरनोसै थाव होबाय। मोनजासे एवला एसे एवजोब्बाय ओमफ्राय खांना दोनथ'नोसै। लदर संनोसै बार उनावसो होसनगोन बेदरखौ दोनथ'नोसै। बेयावनो लदरखौ होनोसै। Yaaba दै गुदुं होनोसै। दै गुदुं होआबा बिराद मानो। दसे गोदौ होनानै नै रुइबाथाय बेखौ नाफ्रुनोसै। ओमफ्रायसो बेदरखौ होनोसै। सामब्राम गुफुरजों हाइजें देखांबाय। ओमफ्राय मस्लायाथ' देखानाय दंखायो। नाफ्रुखांबाय नै फिसा फिसा एसे थाबाय। बेदर होनोसै। बेदरखौ होजोबबाय जों एसे थाबाय। लानोसै नै एबार। सामब्राम गुफुरनि बारा बुरजा होआसै आं।
गोसाखौनो जानो हाबाय आं थाइनै लालायदोंमोन गोसाथार भिडिअखौ एखिनियावनो दोनथ'नोसै ओंखाम जाबाय थानोसै आं एसेल'सै जाखांसैबो आरो बिदिबा दोनथ'बाय बेखिनियावनो